बयनिसिमबो खुलुमबाय मुलुगनां जि कर'ना भाइरास बा कोविड-19 नि जि साग्लोबसारनाय आरो भारताव लोगोसे आसामाव थांनाय 31 मार्चनिफ्राय आसामाव दिनैसिम 26 केसेस बिदि कोविड-19 नि पजिटिभ केस फैबाय आरो भारत नाङै 3374 केसेस जों नुदों बिनिनो 77 सुबुङा दिनैसिम जिउ गोमानाय बे रिपर्टआ जोंनि खाथियाव फैदों दा बेखौ लानानै फिन खेबसेबाव दुलाराय बर' रायजो राजा आइ आफा बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोथारै बयखौबो आं खावलायनो सानदों जे दिनैनि बे मोनसे जटिल थासारियाव बा दिनैनि बे मोनसे गोब्राब समाव जोङो बयबो सांग्राङै गावखौनो जोथोन लानांगोन भारत सरकारा आसाम सरकारा जायफोर बिथोनफोरखौ होदों जे जोङो आधा घन्टा 1 घन्टानि गेजेराव मोजाङै आखाइ सुनांगौ गावनो सेनिटाइज खालामनांगौ सेनिटाइजारजों लोगोसेनो 6 फुट गोजानाव थानायनि थाखाय गोदान जिफोर माखासे बिथोनफोर फैदों बेखौ जोङो मेनटेन खालामनांगोन आरो लोगोसेनो जोङो हानायसिम मास्क गाननानै जोङो एसे जानगाराव गावखौ सेफटि थानांगोन न'आव थानो थाखाय बयखौबो खावलायदों होम क्वारेन्टाइन जायफोरा माने सिल स्टाम्प बुनानै हरजाबाय बिथांमोना होम क्वारेन्टाइन जानांगोन आरो लकडाउननि समाव सरकारनि बिथोन आरो नियमखौ मानिनानै जों बयबो न'आवनो थानानै गावनि जिउखौ रैखा खालामनाय न'खरनि सुबुंनि जिउखौ रैखा खालामनाय आरो गामि समाज आरो हारिखौ रैखा खालामनाय देशखौ रैखा खालामनायनि थाखाय बयबो मदद आरो हेफाजाबखौ होनांगोन दा बेखायनो दिनैनि समाव आङो बयखौबो खेबसे खावलायनो नागिरदों दिनै फेसबुक आरो ससियेल मिडिया वाट्सएपआव माखासे गोदान रिउमार प्रपागान्डाफोर ओंखारदों भारत सरकार आसाम सरकाराबो बे रिउमार प्रपागान्डाफोरखौ लानानै मोनसे एडभाइजरि बिथांमोना गाइडलाइन जारि खालामदों आरो अर्डार माने पुलिस बिफाननिफ्राय होदों एडमिनिस्ट्रेशना फोसावदों जायफोरा दिनै ससियेल मिडियायाव फेक निउज नंखाय रादाबफोरखौ फोसावबाय थादों बिनि गेजेरजों समाजाव बा रायजोआव आरो देशआव माखासे गोब्राब थासारि बा सिचुएशन क्रिएट जानो नागिरदों हारियारि दाङाबाजि जानायनिबो मोनसे माखासे थासारि सोमजिनो नागिरदों दा बेखायनो दिनै जाय जोंनि फंबाय बिनानावमोना बा जायखिजाया बर' सुबुङानो बेबायदि जुदि फेक निउज बा नंखाय रादाबफोरखौ जुदि ससियेल मिडियायाव फोसावदोंब्ला बिसोरनि एगेन्स्टआव बा गुबुन हारियाबो जुदि फोसावदोंब्ला बिसोरनि एगेन्स्टआव एक्सन लागोन होननानै बा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जागोन बा आईटी एक्टनि गेजेरजों बिथांमोननि सायाव जि सरकारनि जि पानिशेबल अफेन्स बिनि सायाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों दा बेखायनो दिनैहाय उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बिटिआरनि जायफोर जिल्लाफोर दङ चिरां क'क्राझार बाक्सा गुबुन ओनसोलाव गोबां फेक निउज फैनायनि रिपर्ट सफैदों आसामनि गुबुन जिल्लायावबो बे रिपर्टफ्रा फैदों नाथाय जोंनि फार्स्ट जे जोंनियाव रिपर्ट सफैदों जे गोबां जायगायाव दिनै निजामुद्दिननि केसखौ लानानै निजामुद्दिन मार्कासाव थांनाय बै सुबुंफोरनियाव आसामाव बांसिन बिबांनि मुसलमान सुबुंफोरनियाव दिनै माने कोविड-19 पजिटिभखौ मोननाय जादों आरो बिनि थाखाय दिनै मुसलमानफोरनि सायाव मोनसे खेंसालियायै बा गाज्रि नोजोरजों बिथांमोननियाव कोविड-19 पजिटिभ केस थानायखाय बिथांमोननि हारिनियाव बयनियावबो माने कोविड-19 नि पजिटिभ माने थाजोबनो हागौ बा बेबायदि स्प्रेड जानो हागौ आरो बे स्प्रेडनिफ्राय बर' सुबुंफोरनियाव बा गुबुन हारिनि सुबुंफोरनियाव बे कर'ना भाइरासआ स्प्रेड बा साग्लोबसारनो हायो बा बारदेरनो हायो बेखौ लानानै गोबां हर सान गोबां जायगायाव रिउमार सफैदों जे सोरनिबा फुख्रियाव थांनानै सोरनिबा दैखराव थांनानै बायदिसिना मुलि गालांनो हानाय मैगंजों माने स्प्रेड जानो हानाय बा नोङो दखान पहराव थांनानै बिथांमोना बाजार खालामनायाव स्प्रेड जानो हानाय बेबायदि माखासे रिउमार बा माखासे माने फेक निउसफ्रा दिनै ओंखारदों दा बेखायनो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो खोथा बुंनांगौ दङ होननानै दिनै बे भिडिअखौ बा बे मेसेजखौ होनो थाखाय आङो माने बे भिडिअखौ बानायदों जे जोङो बयबो नायनांगोन जे सोरबादि सुबुंनिफ्राय बे स्प्रेड जानो हायो आरो माबायदि जानो हायो दा नंखायनो जोङो जुदि सानोबा जे जायखिजाया मुसलमान सुबुङानो
COVID-19 बा कर'ना भाइरासखौ स्प्रेड खालामनो हायो बेबायदि मालाबाबो जों साननाङा जोङो नायनांगोन जे जिहेतु लकडाउन रावबो न'निफ्राय ओंखारनो मोना जोङो न'आवनो थानांगोन जोङो गेलामालाव बा जोङो जि माने दखान दङ बेयाव जोङो थांनांगोन मेडिसिन लायनो थांनांगोन बा हस्पिटाल थांनांगोन बेखिनि खामानिखौ जों मावनांगोन आरो मैगं थाइगंनि थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना जायफोरखौ पारमिसन होदों बै मानसिफोरा गावबा गावनि ओनसोलाव जायगायाव गामियाव फैनानै फानफैगोन दा बेफोरखौ जोङो मोजाङै सुनानै साब सिखोनै जोङो लाखिनांगोन आरो हानायाव सुनानै जोङो बेखौ फोराननांगोन बा सुनानै जोङो दैयाव सोमनानै दोननांगोन दा बिनि उनाव जोङो बेखौ जानो थाखाय बाहायनांगोन जायफोरखौ डक्टर बा मेडिकेल डिपार्टमेन्टआ साजेस्ट खालामदों दा बेखायनो आं खावलायो जे गासैबो मुसलमान सुबुंनियाव COVID-19 बा कर'ना भाइरास दङ बा जाजोब्बाय बेबायदि बाथ्रा गैया बेखौ जोङो भुल धारना लानाङा आरो बे COVID-19 जि महामारि जि बे पेन्डेमिक बे पेन्डेमिकजों जों जेरैबायदि साग्लोबसारजानो थाखाय दिनै सारा बिश्वआव मोनसे माने थासारि फैदों बेखौ होबथानायनि थाखाय जायफोर मेजारखौ वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन WHO लादों भारत सरकारा लादों आसाम सरकारा लादों जायफोर पजिटिभ केस बिथांमोननि थाखाय हस्पिटाल बेड बानायदों जायफोर बाहेरनिफ्राय फैनाय बिथांमोननि थाखाय क्वारेन्टाइन सेन्टारफोर बानायदों आरो बे जि प्रिभेन्टिभ मेजार बेखौ लागासिनो दङ दा दिनैनि समाव जोङो जि प्रिभेन्टिभ मेजार बेखौ जोङो लाखानांगोन गाव रैखा जानांगोन दा बेखायनो जि जोंनियाव भुल धारना दङ जोंनियाव जि मोनसे मिसकनसेपसन फैदों रिउमार फैदों फेक निउस फैदों जे गासैबो मुसलमान सुबुङानो माने निजामुद्दिननिफ्राय बे माने पजिटिभ माने कर'ना भाइरासखौ लानानै फैदों बेबायदि जि फेक निउस बेखौ जों गैया खालामनांगोन आरो जों ओरैबायदि थासारि सृष्टि खालामनाङा बेबायदि रिउमार आरो फेक निउसनि थाखायनो जोंनि गेजेराव जाहाथे हारियारि दाङाबाजि जानानै जोंनि गेजेराव एनादार खैफोद बा माने थासारि जोंनियाव जोङो मालाबाबो फैजानो लुबैयाखै आरो बे गासैबो बेबस्थाखौ नर्मेल खालामनो थाखाय लकडाउनखौ मेनटेन खालामनो थाखाय लकडाउनखौ साक्सेसफुल खालामनानै जोंनि सेफटिनि थाखाय पुलिस बिफान आरो जिल्ला बेंगिरिया नायगासिनो दङ आसाम सरकारनि एडमिनिस्ट्रेसना नायगासिनो दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो आपिल खालामदों जे रावनिबो रिउमार फेक निउसखौ नोंथांमोना खोनासंनाङा जोङो बिजिरनांगोन गावनो न'आव थानांगोन गावनो साखोन सिखोन थानांगोन गावनो साबधानै थानांगोन आरो बेजों लोगोसे गुबुनारिफोरा हाबफैयोबा बिथांमोनखौ बुजायनानै हर जे बे समाव रावबो जाहाथे ओरैनो बेरायला फैया खामला मावफैया बा बे समाव रावबो मिस्थि मावनो फैनाय बा बेरायनो फैनाय बा बेफार खालामनो फैनाय बेबायदि थासारिया जाहाथे जाया मैगं थाइगं फाननो फैनाय बा बायदिसिना नोङो मेडिसिन लांनो फैनाय बा गेलामाल दखानाव फैनाय बे थासारियाथ' जागोन बिनि थाखाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाबो एलाउ खालामनानै दोनदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अनेस्टलि बयखौबो जोङो गुरै खावलायदों जे हारियारि दाङाबाजिनि मोनसे थासारि सोमजिदों COVID-19 बा कर'ना भाइरासखौ लानानै बे थासारिखौ जोङो गैया खालामनांगोन आरो बे जोंनि मोनसे सुथुर बे हारियारि दाङाबाजिया जोंनि थाखाय मोनसे सुथुर आरो बेजों बर' हारिया गोबांबार खेबले जोङो बे जि थासारियाव गोलैनानै जोङो हारि हिसाबै खहा जाबाय जोङो बदनामबो मोनबाय दा बेखायनो फिन खेबसेबाव जोंहा मुसलमान हारिजों जोंहा जेबो सुथुर गैया बिथांमोननियाव दिनै बेमारा साग्लोबसारदों बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौबो साबधान खालामनांगोन जोंबो साबधानै थानांगोन जोंबो रैखाथियै थानांगोन बे बाथ्राखौ जों बयबो खावलाय बयखौबो बुजायनानै हर सोरबा जुदि मानिनो नागिराखैबा खाथिनि नोङो आउटपस्टआव थानायाव बा सोरबा VDP दङब्ला बा गावबुरा दङब्ला बिथांमोननो जनाय आरो बिनि थाखायसो जोङो खामानि मावनांगोन दा बेखायनो बेबायदि थासारिखौ जोङो मालाबाबो सृष्टि खालामनाङा नङाब्ला जोङो फिन खेबसेबाव माने जि कर'ना भाइरासनि महामारि आरो बे हारियारि दाङाबाजिनि महामारियाव जोङो गावखौनो माने फानजारियाव खोख्लैनानै लानाय जागोन दा बेखायनो आङो रायजो राजाखौ आपिल खालामदों जे जोङो बयबो रैखाथि गोनाङै गावनि जिउखौ रैखा खालामनो गुबुननि जिउखौ रैखा खालामनो न'खर गामि हारि समाज आरो देशखौ रैखा खालामनो थाखाय जों बयबो बाथ्राफोरखौ मानिलायनानै सोलिनांगोन आरो बेनिखायनो जोङो बेखिनि मिनिमाम जायफोर सरकारा जोंखौ निर्देश जारि खालामदों बेखौ जों बयबो जाहाथे मानिनानै सोलियो आं बेखौनो गुरैयै खावलायदों लोगोसे मोनसे बाथ्राखौ आं खावलायफानो नागिरदों जे जोंनि नैबे 25 मार्चनिफ्राय 14 एप्रिलसिम 21 साननि जि लकडाउन बे लकडाउननि सिगांनो जोंनि गोबां स्कुल LP स्कुल माने आपार प्राइमारि स्कुल ME स्कुल हाई स्कुल बा नोङो कलेज इउनिभार्सिटिया दिनै बन्द जानानै दङ लकडाउना 15-14 तारिखआव जोबनायनि उनाव 15 तारिखनिफ्राय
खुलिगोन ना खुलिया भारत सरकारा दिनैसिमबो डिसिसन होआखै नाथाय बिथांमोना लकडाउना एक्सटेन्ड जागोन होननानैबो दिनै बुङाखै दा बियो लकडाउना खुलियोब्लाबो माखासे रेस्ट्रिक्सन थागोन कलेज इउनिभार्सिटि स्कुला खुलियाबो जानो हागौ जिहेतु बेयाव गोबां मानसिनि गोबां फरायसानि बेयाव थुबुर जानाय मोनसे थासारि फैयो दा बेखायनो दिनैहाय जोंनि एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव फरायनाय हाई स्कुलाव फरायनाय स्पेसियेलि क्लास 9-10 आव फरायनाय बा नोङो कलेजाव फरायनाय जों गासैबो फरायसाफोरा दिनै गावखौनो जोथोन लानांगोन फरायनाया कन्टिनिउ जानांगोन बे जे महामारी बेयो पार्मानेन्ट टाइमनि थाखाय नङा बेबायदि महामारिया गोदोबो जादों गोदो कलेरा जादों गोबां माने महामारी फैदों आरो मोनसे समसिम बियो थादों माखासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो बेबायदिनो मेडिकेल साइन्सआ बा डाक्टारफ्रा बेखौ रिसार्च खालामनानै बिनि थाखाय भेक्सिन दिहुनदों बेखौ होबथादों कन्ट्रल खालामदों दिनै चाइनायाव मथा-मथि बिनि थाखाय एसे कन्ट्रलिं जि स्टेप बेखौ बिथांमोना लानो हादों दिनै गुबुन गुबुन जौगानाय देशफोराबो बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय होबथानो थाखाय बेबस्था लागासिनो दङ भारतआवबो लकडाउनजों जथेस्थ' बिनि थाखाय कन्ट्रल खालामनाय मोनसे बेबस्थाखौ दिनै जोङो नुनो मोन्दों आरो मेडिकेल साइन्सआ माखासे इनिशियेटिभ लानानै बिनि कन्ट्रलिंनि थाखाय दिनै बेबस्था लागासिनो दङ दा बेखायनो बे मोनसे समाव कन्ट्रल जागोन आरो बे जोबहैगोन नाथाय जोंनि जि फरायनांगौ जोंनि जि लेखा फरायनांगौ सोलोंनांगौ फुङाव जोङो मिनिमाम 3 घन्टा मोनाबिलियाव जोङो 3 घन्टा जिहेतु जोङो स्कुलाव 6 घन्टा जोङो थायो दा फुङाव 3 घन्टा मोनाबिलियाव 3 घन्टा सानजौफुआवबो जों फरायनो हायो आरो जोङो फरायनानै गावनि मेलेमखौ गावनि जि माने सोलोंथाइनि जि गियान बे गियानखौ जोङो बिजाबनिफ्राय जोङो लानांगोन आरो बिजाबा नैबे 1-1.5 मासाव जिखिनि कर्स कमप्लिट जानो गोनां दङमोन नों गावनो न'आव फरायनानै अभार रिडिं खालामनानै नोङो बेखौ कमप्लिट खालामनांगोन दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बर' बिजोंनि बा बर' फरायसा गुबुन गुबुन मिडियामाव थानाय आं गासैखौबो आपिल खालामो न'आव थानानै फरायनायखौ कन्टिनिउ खालाम एसे एनै जोङो ब्याम खालाम जगा खालाम बा जोङो एसे न'निनो सिथ्लायाव जोङो गेलेनो थाखाय जों गावखौनो रेडि खालाम होमबानिया जोंनि माइन्डआ फ्रि जागोन जों बिजाबबो फरायनो हागोन जोंनि साइन्स मेथ्स आरो इंलिश बिनि थाखाय दिनै क्लास 10 नि थाखाय आसामनि सेबाया इडु8 बे मोनसे एपनि गेजेरजों एसामिस इंलिश आरो बर' बे मोनथाम मिडियामाव बिथांमोना इडुकेसन होगासिनो दङ दा बेखायनो आङो खावलायो जे जोंनि फरायसाफ्रा बे 9-10 आव थानाय एलपि एमइ आरो हाई स्कुल कलेजाव थानाय बयबो गावबा गावनि टारगेटआव गावबानि केरियारखौ मोनहैनांगोन आरो जि होखानाय जोंहा लेसन दङ बे लेसनखौ जोङो डिउ टाइमाव फोजोबनांगोन दिनै माने जि इउनिट टेस्ट बे जानांगौमोन बे दिनै जाथ'वाखिसै बिनि उनाव हाफ इयारलि फैगोन हाफ इयारलिनि एग्जामखौ जोङो उइदाउट प्रिपारेसनबो होनो गोनां जानो हायो दा बेखायनो सेल्फ प्रिपारेसन सेल्फ कनसेन्ट्रेसन आरो गावनि जि स्टाडि बे स्टाडिखौ जोङो मेनटेन खालामनांगोन आरो फरायनांगोन दा फरायनायनि गेजेरजों नोङो गावबो रिलेक्स मोनगोन लेसनखौबो नोङो सोलोंगोन आरो जि महामारिनि जि कर'ना भाइरासनि जि मोनसे जोंनियाव मेलेमाव साननाय गिखांनाय जि थासारि बे थासारियाव जोङो जि गफबनानै दङ गोदोनानै दङ बेखौबो जोङो गैया खालामनो हागोन दा बेखायनो आङो बयबो फरायसा फरायसुलिफोरखौ गोसो होनानै बिजाब फरायनो थाखाय खावलायबाय लिरनो थाखाय खावलायबाय आरो बिनि गेजेरजों फुंनि मोनानि सानजौफुनि जों जाहाथे मोजां डिसिप्लिननि गेजेरजों सिस्टेमेटिक रुटिननि गेजेरजों गावबा गावनि लेसनखौ जोङो कमप्लिट खालामगोन न'आव बिमा बिफाखौ मदद खालामगोन रायलायगोन आरो मिनिमाम जोङो एक्सारसाइज आरो गेलेनायखौ जोङो न'आवनो खालामगोन बिनि गेजेरजों जोंनि मेन्टेला रिलेक्स जागोन आरो जोङो बांसिन खामानि मावनो हागोन मोजाङै लेखा फरायनो हागोन दा बेखायनो आङो बयबो फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायदों गार्जेनफोरखौबो आं खावलायदों जाहाथे गथ' गथायखौ बिजाब फरायनायाव गोसो होनो थाखाय जाहाथे बिथांमोना नारसिनो बा बिथांमोना सुबिदा खालामनानै होयो आं बेखिनिखौनो बयनिसिमबो आपिल खालामनानै आंनि जे आपिल बेखौ आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय